जोंना मानगोनां कास्टम बसुमतारी बिथाङा गभर्नमेन्टनि माखासे गेरेन्टि बेखौबो बिथाङानो बुंगोन आरो माखासेफोरखौ बेनो बुंजोबगोन मिथिबाय दा गोदान गोदान ना जोंहाथ' न'आ खाथि खाथि रायबा जारला जागोन दा नोंसोरनो गोदान फैग्रायावथ' आघात नांगोन ना नङा होमबा जोंहाथ' सिनायलायनाय बे कास्टमा एसे रायथोंसैलै दा नङा होमबा जोंहा न' खाथि खाथि बारा रायला जाया बुंला जानाय नङा ओंखायनो बुंलाङो दा नुफिनजोब्बाय आङो दिनैसो सोरखौबा आंखौ फैजेननो थाग्राफोरखौ आं सानबाय दंजोबो होननानै सानदोंमोन आङो दा नुबाय दिनैसो नुजोबबाय आङो लागा माबा न'लद गाननानै दोनजोबनांसिगोनलै बिसोरखौ नङा होमबा औ जेरावखि थाङा सिनायनायनि नङा होमबा होमबासो थांखोमानो हानाय नङाना ओइ मानो थांखो नुनो हागोन आं सानबाय आब' जेखौ नुजोबदों गासिबो आंनि बिफिनि मानसिखाजों सानदोंमोन आङो दा नुजोब्बाय आङो माबा माबि जाखोमा थाजोबनानै दं नङा होमबा औ है न'लद गानहोनायनि बेब'स्थाखौ लानांगोनलै जाफैबाय फैबाय आरो बेनिफ्राय जाहाथे थांनो मोनैनि थांनो हायैनि नङा होमबा सिनायनायनिब्रा जोंहाबो उसुबिदा जाला नोंस्राबो उसुबिदा जाला नङा होमबा जाया होमबा हा औ जायखिया आसा खालामबाय इलेक्सना दतमा समस्ति हिसाबै जोङो 8 नं दतमा होमबा बिटिसि खौबो एमएलए खौबो सानफ्लाङो नङा होमबा आं होननो नागिरनाया बिटिसि समस्ति हिसाबैबो जोङो बनरगावआ देरहाखानाय नङा होमबा दतमायाबो देरहाखानाय हनै जोंहा कुसुगावआवबो जोंनि मानगोनां बिजाथि रबिराम नार्जारी सारानो देरहाखानाय नङा होमबा जमदुवारावबो देरहाखानाय थारमाने एसे नांदेरनाय जायगाफोरखौ होनदों आं जोंनि दतमा एमएलए समस्तिनि सिङाव आं नाम मख'नाय समस्तिफ्रा गोग्लैफायो सराइबिलाबो जोंनाव एसे गोलैयो बेवहायबो जोंहा मानगोनां मृत्युंजय नार्जारी बिथाङा देरहाखानाय जमदुवारावबो जोंहा उइलियाम नार्जारीया देरहाखानाय कुसुगावआवथ' गावनोखा दतमायाव आं थाखाबाय बनरगावआव जुबिराज बसुमतारी बिथां थाखाबाय नङा होमबा